बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 फेब्रुवारि 2020 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव बोलो बांगोन, सुथुरा बांगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुनजों नांलाय खमलाय दाखालाम, नङाब्ला खहा जानो हागौ। सोरबा लोगोजों जानबुङाव रायलायनो मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा, मेंनाय मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान सन्मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुनजों अनजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौबो मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव बोलो बांगोन। गोसोनि साननाया दिनै जाफुंसारगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां रांखौ दिनै मोनफिननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, सिगांनि एना एनिया जोबगोन। गोसोआव बोलो बांगोन। गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहाबा थाङोब्ला एबा दावबायहैयोब्ला दिनै मोजाङैनो जाफुंगोन। समाजाव मोजां मान सन्मान मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, देहाया मोजाङैनो थागोन। बेफार फालांगियावबो मोजां। गोदान खामानिखौ दिनै जागायजेनब्लानो मोजां जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों दान्थे बिदान्थे दाखालाम, नङाब्ला नोंहानो खहा जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव मोजां मान सन्मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां सुबुंजों बांद्राय लोब्बा लाखियैयानो दिनैनि दिनाव मोजां जागोन, नङाब्ला खरसाया बांगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोदान थांखिजों गोदान खामानि मावथ'आबा दिनै मोजां। थांखांनाय जाथायखौ गोसोखांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, नाथाय गोसोआव गुलाय गुजाय फैनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, धोरोमारि बिथिङाव गोसो होगोन। गोसोनि बोलोआ बांगोन।
गुबुना नोंनि फारसे मोजां नोजोर होगोन। बहाबा थांनांनो एबा दावबायहैनो हागौ। समाजाव दिनै मोजां मान सन्मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बहानिफ्रायबा धोन मोननो हागौ। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थाङोब्ला मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोद मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों दान्थे बिदान्थेयाव बाहागो लायैआनो गाहाम जागोन। नङाब्ला मानहानि जानांनो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। गोसोनि साननाया दिनै जाफुंसारगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहाबा दावबायहैयोब्ला एबा बहाबा थाङोब्ला दिनै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबागाव राशिखौ नायबाय थायो आरो मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।